फैबाय थानाय दिनाव 3-4 मासनि गेजेरावनो आं सिम्बोरगावआव आङो बिपिएफखौ जिर' खालायनो हागोन। बनरगावआवबो आंनि आखायाव खमसे खम दङ मुस्लिमखौ लानानै 3500सो भटार दं। आं बिसोरखौ लाबोजोबगोन। आङो सिगाङाव एक्स-पिएलटिमोन। बेनि सिनायथिखौ आं मिडियानिसिम बुंबाय। सेकेन्डआव राजनितिक जानाय लोगो आं इउथनि दैदेनगिरिमोन डिस्ट्रिक्टनि केसियारमोन आरो आं। मा उद्देश्य लानानै नोंथाङा बिपिएफ दलखौ गारनानै आङो पिपल दल लानाय जादों? प्रमद सारनि खामानि मावनाय दांनाय उद्देश्य मोनफ्रोमबो बिथिङाव आरो बेनि रायलायनाय टेलेन्ट मोजां मोननानै आं गोसो जानानै इउपिपिएलआव दिनै जइन जाबाय। आरो आं थांनाय लोगो आंनि गथ'फ्राबो आंनि खिथु थांदों आरो दिनै आं रायजो राजाखौबो एसे लाबोनो हादों। आरो फैबाय थानाय दिनाव 3-4 मासनि गेजेरावनो आं सिम्बोरगावआव आङो बिपिएफखौ जिर' खालायनो हागोन। बे खाथां आरो जोंहा देरहानाया खाथां इउपिपिएलआ देबोरगाव हिसाबै। बेनि उनाव आं बनरगाव बारगोन। बनरगावआवबो आंनि आखायाव खमसे खम दङ मुस्लिमखौ लानानै 3500सो भटार दं। आं बिसोरखौ लाबोजोबगोन। बेयावबो खाथां सालाखाथियावबो आंखौ मोजां मोनग्रा माखासे मानसि दं। हाबगासिनो दं जों दा। बेयावबो जिर' जानो थांगासिनो दं बिपिएफआ। बे मोनथामाव आं दा आगान होगासिनो दं एसे। दिनै साबेसे जइन जादों? दिनै 190 जन। आंनि हिसाबाव 200नि एसे बारा जानांगौमोन। माखासे टाइमनिबो खोथा थाबाय आरो फैबाय थाबावगोन। सोरबा र' नायनायनि होननाय जादों। आं गिदिंनो मोनाखैथ' इसेबां गिदिंगोननि र'। आरो आंनि मेन उद्देश्यआ जाहैबाय आं सिगाङाव बिपिएफनिमोनथ'। मेन उद्देश्यआ जाहैबाय आं दिनै बिपिएफखौ फेजेननो होननानै आं ओंखारबोबाय। जोंनि दानि इउपिपिएल सोरखारनि मावनाय ओरैबायदि डिसिप्लिन उन्दै गेदेर सनमान होनानै रायलायनाय बेखौ आं मोजां मोनदों। मावगोन आङो। फेजेननायाथ' आं खाथांखा फेजेनगोन आङो। आंखौ मोनसे समाव बुंदोंमोन बेनाव मा मानसि थानो। दा आं बे थांनायाव आरो आं दामजानो बादोंमोन। आंखौ बेफोरबायदि होननायाव आं बांसिन खुद्रिनाय जादों। ओंखायनो आं बे खामानिखौ मावदों आरो मावबाय थागोन मावबाय थालांगोन। थेंक इउ। जिहेतु आथिखालाव जे देबोरगाव समस्ति हिसाबै बिपिएफनि गोबां हार्डकर दैदेनगिरिफोरखौ जों फैबाय इउपिपिएलआव बारस्लायबाय थानायखौ नुनो मोनदों। आरो थाबोनाय दंबावो नामा हार्डकर बिपिएफनि वार्कार हिसाबै? दंबावो एसे टाइम नांगोन। बे 4 मासनि गेजेराव कमप्लिट जागोन। बे सिदा खोथा। थेंक इउ।